जोंनि जायगायावनो जोंनि बर'निनो एखे आफाद जातीय आफाद होनना बुंना लाग्रा फरायसा आफादखौ दिनै बेयावनो जोबफ्लेना गालांबाय। आसिबो गाबोन समफोरबो फरेस्ट बरुवा फैयोब्लाबो फरेस्ट बरुवाया खुनुदिन जेलाव थाया। जातीय आफाद बुंनानै लाग्रा बर' फरायसा आफादखौ बेयावनो जोग्लिनानै गालांबाय। लोगोसे गाबोन समफोरबो जुदिहे फरेस्ट बरुवा अर्थात आलफानि फरेस्ट बरुवा बिथाङा 6 फायर सारेन्डार जाफैयोब्ला मालाबाबो बिथांमोनहा बा खुनु दिन माने जेलाव थानांनाय नङा होननानै बुंदों अमर सिंह ब्रह्म बिथाङा। अर्थात दा नोंथांमोना दिनैनि बे अमर सिंह ब्रह्म सार अर्थात दावराव देख्रेब सार बुंनाय भिडिअखौ जोबजासिम नायना नायोबा निश्चय बुजि मोनगोन बिथांमोना मानि खारनाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आरो जिबायदि बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब सार आरो अमर सिंह सारमोनहा बेफोर बाथ्राया नंगौना नङा नोंथांमोना जोबजासिम नायनानै निश्चय कमेन्ट सेक्सनाव रिजायनानै बा साननानै कमेन्टआव फोरमायहर। थारैनो दावराव देख्रेब सार आरो अमर सिंह सारमोन बुंनाय बाथ्राफ्रा सैथो नंगौना नङा? जायनि जाहोनाव दावराव देख्रेब सार आरो अमर सिंह सारमोनहा हारिनि माखासे सेन्टिमेन्ट दं, बिथांमोनहा हारिनि थाखाय माखासे साननाय दं। दिनै बिथांमोनहा गोबांथार गावसिनि साननायखौ गोबांथार सुबुंफोरनो बा जोंनि बर' फिसाफोरनो फोरमायगासिनो दङ, रोखा रोखा थन्न थन्न आसि थुयै थुयै खोन्थागासिनो दङ। बर'फ्रा माब्रैबा खौसे जानो हागोन, बर'फ्रा माब्रैबा मिलायनो हागोन, नैबेफोरनि सायावबो गुवारै बिथांमोना फोरमायबाय थायो। नाथाय जोंनि बर' हारिनि समाज जिथुनाखि लिडारफोर दैदेनगिरिफोर बिथांमोननि रावखौ खोमासुवा। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना मोनसे समनिफ्राय जेरैबायदि उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा जोंहा एबसुनि सोमावसारदोंमोन नङा होमबा, एबसु आफादखौ गायसनजेनदोंमोन। बै समनिफ्रायनो बिथांमोनहा मैखोमै बाहागो लाबोफानाय बा बाहागो लाबोनो हानाय सुबुंफोर। दिनै बिथांमोननि रावा जुदि गनायथाव नङाब्ला आरो सोरबायदिनो रावा गनायथाव होननानैसो आं साननानै लायो। नाथाय नोंथांमोना मा सानो बेखौ आं बुजिया। नोंथांमोना सायख'नानै ला जे आं बेखौ बुङाखै जे दावराव देख्रेब सार बुंनाय बा अमर सिंह सार बुंनाय रावखौ नोंथांमोना गासिखौबो लाजोबनांगौ बा गनायथारनांगौ होननानै आं बुङाखै। नाथाय नोंथांमोना रिजायनानै नाय बा सिन्था सरसा खालामनानै नाय जोंनि बर'नि जिथुनाखि पलिटिकेल गेम, बे पलिटिकेल गेमा ओरैबा ओरै गेलेजागासिनो दङ। नाथाय बे पलिटिकेलखौ जोंनि बर'नि पलिटिकेलफोरखौ सोर सालायगासिनो दङ एबा सोर दैदेनगासिनो दङ जोंहा नैखौ सिन्था खालामनाया मोजां। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंहा मोनखानाय बिटिआर अर्थात बिटिसिनि पावार एन्ड फांसना थांफिनजोब्बाय नङा होमबा। बेजों लोगोसे बे पावार एन्ड फांसनफोरखौ माब्रैबा लाबोफिननांगौ बेफोरनि दारै बिथां सारमोनहा अमर सिंह सारमोनहा दावराव देख्रेब सारमोनहा रोखा रोखा फोरमायबाय थायो। नाथाय जोंनि बर'फ्रा खोमासुवा। दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों 6 सिडुलनि जिथुनाखि पावार एन्ड फांसन बेखौहाय जोंहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों फोजोबस्रांनायनि लामायावसो लांदों होननानै बिथांमोना फोरमायनानै होगासिनो दं। दा मारैबा फोजोबस्रांनाय जागासिनो दङ बा मारैबा बे फोजोबस्रांनो थांनायखौ लाबोफिननांगौ बा रैखा खालामनो हागोन, मारैबा जोङो बिटिआरखौ अर्थात बिटिसिखौ बासायनो हागोन आरो जिथुनाखि माखासे सियाल बुद्धिफोरनिफ्राय बा आसाम सरकार भारत सरकारनिफ्राय जों माबोरैबा रैखा मोनगोन नैबेखौ जोङो माने मा होनना बुङो बोरैबा बासायनो हागोन नैखौ जों सिन्था सरसा खालामनो जों साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि थाखाय बयहाबो दायित्व दं एबा राइट्स दङ। जोङो बे नङा जे जोङो दिनै माखासे गिदिर गोलावफोरनि खोथाफोरखौ बुंनाय माने गनायजोबनांगौ लाजोबनांगौ बे नङा। जोङो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनि खोथाखौबो जों माखासे खोनासंनांगोन आरो माखासे जों जायिखौ गारनांगोन। बा सोरबा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि रावखौबो जों माखासे लानांगोन माखासे गारनांगोन। जेरैबायदि जोंनि थाखाय बर' समाजनि थाखाय रैखाथि होथाव बा सेफलि प्रटेक्सन होथाव राव जों बेफोरखौ गनायथावना, नाथाय प्रटेक्सन होयो बा बर' हारिखौ सिलिंखार खालामनो नाजानाय बैफोरबायदि रावनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन अर्थात जोङो सेफ जानानै थानाया मोजां जागोन। दा बेखौनो सानो। नोंथांमोना सोर मा सानदों निश्चय भिडिअखौ जोबजासिम नाय, बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे अननानै मिस्टेक खालामाजासे मोजां मोनोब्ला शेयार खालामना हो, लाइक खालामना हो, कमेन्ट खालामना हो। दा बड'लेण्ड मुभमेन्टनि सोमोन्दै बुङोब्ला आं फार्स्टआव जोंनि मुभमेन्ट बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुभमेन्टखौ जास्ट फंसे बुंलिरदों। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बड'लेण्ड मुभमेन्टआ खोब जेनुइनमोन। बे बर' जाथिखौ गेरेमसा हारि दानो थाखायनो बड'लेण्ड रायजो नांगौ आरो बड'लेण्ड रायजो आलादा जों सोरजिनानै लानो हायाब्ला जों गेरेमसा हारि दानो हानाय नङा बिदि होननानै बड'लेण्ड रायजोनि थाखाय खोब माने जुजिदों थैथां आरो मानसिनो बे फिल'सफिखौ बे होलांदों आरोखि। आरो बै समनि आन्दलना खोब जेनुइनमोन। आन्दलन खालामनायाव माबा मोनसे मोननाय रिटार्न बे लुबैयाखैमोन। एखायनो गावसोर बावसोमनाय थैथांखौनो रावखौ गियाखै। पुलिस बेरेन्थि गावग्लुंदों बुग्लुंदों बेखौ गियाखै। अनेक मानसि गावथारदों, न' बां सावदों पुलिसफ्रानो बे एजिपि सरकारनि समाव। बर' हिन्जावफोरखौ गोबां जिनारि खालामदों, होमब्लाबो रावबो गियाखै। ओरैबायदि जेनुइन भलन्टियारफ्राबो थैथों थांथों मावनाय भलन्टियारफोर बेबायदि माबाजों आन्दलन खालामनाय जादोंमोन जाथि दानायनि मोनसे स्पिरिटजों। बेयाव माबा मोनसे मोनजानाय मोनैनिबो खोथा गैया। गावनि न' बांनिफ्राय ओंखाम जानानै गावनि न'निफ्राय माने खस्थ' खालामनानै ओंखारदों मावदों
आरो जेब्ला BSc सुक्ति जायो BSc सुक्ति जानायफोरबो जाय भलन्टियारफोर मावसोमदों थैथां मावसोमदों बिसोरबो साख्रि मोननांगौ माबा मोननांगौ होनना रावबो क्लेम खालामाखै मोननांगौ बुजिनायखौ खालामाखै आन्दलन जोबदों एख' जादों गावबा गाव न' मावना जाफिनदों आरो गासैबो बे मोनसे बिराद गिदिर माबामोन आन्दलनमोन बे आरो बे आन्दलनाव एकदम थैथां माने खस्थ' खालामनानै आन्दलन खालामनाय थाबायनानै आन्दलन खालामनाय संकसनिफ्राय गसाइगावनिफ्राय जोंनिसिम देबरगावसिम थाबायोमोन उपेन्द्र ब्रह्मआ देबरगावआव थायोमोन जोंनाव थादों स्टार्टिंआव जोंनिफ्रायनो खाथि खाला थादों बे संकस एरिया गसाइगाव एरियानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबायोमोन बिजनि एरियानिफ्राय थाबायोमोन साइकेलजों फैयोमोन हिन्जावफ्रा सोंनानै साइकेलजों फैनानै माने लोगो मोनफैयोमोन आन्दलनखौ माने साइकेलजोंनो खालामनाय जादों थाबायनानै खालामनाय जादों मोनसे बिराद गिदिर मोजां मोनसे माबा दंमोन दा बे थांबाय दानि नै BSc सुक्ति जानायनि उनाव BTC मोनबाय BTCजों जोङो बयबो सानदोंमोन जे बेजोंनो मोनसे माने जोङो आलादा रायजोखौ मोननायनि मोनसे लामा गेवबाय जों सानदोंमोन मानोना BTC सुक्तिया मोनसे फाउन्डेसन बे माने आलादा रायजो गायसननाय मोनसे फाउन्डेसन ओंखायनो जों बेजोंनो आलादा बड'लेण्ड रायजो मोनहैसो सानदोंमोन खिन्थु दा दिनै जों नुबाय दिनै बड'लेण्ड रायजोनि माबाया गैलिया आरोखि BTC मोनखानाय 6 सेदुलाबो जोब्बाय बेबो जोब्बाय आरो बड'लेण्ड रायजो बिलाइनि रावबो गैलिया जोब्बाय रावबो गैलिया नै दाखालि हेमन्त बिश्वशर्माया बे बाजेट सेसन जाय सानसेनि प्रग्राम लानानै खालामदोंमोन BTCआव 16 फेब्रुवारियाव बे रोखा बुंलांदों बेयावनो जे माने दा बड'लेण्ड रायजो बिग्रा गैला बे बाथ्राखौ बुंलांदों आरो आगोलनि एबसुआ माने 10% बर' मेजरिटिनि गामि थानायखौ माने BTCआव सोनांगौ होननानै दाबि खालामोमोन दा 100% थानायखौसो दाबि खालामो होननानै बुंलांबाय ओरैबायदि लासिं सिं खालामना गालांबाय जोंनि जायगायाव माने नोङो एसेमब्लि खुंहैबाय जोंनि जायगायावनो जोंनि बर'निनो एखे आफाद जातीय आफाद होनना बुंना लाग्रा फरायसा आफादखौ दिनै बेयावनो जोफ्लेना गालांबाय हेमन्त बिश्वशर्मा जे बड'लेण्ड रायजो बिग्रा गैलिया ओमफ्राय गामि बिनोबो दिनै माने 10% आगोलाव जे बिग्रा आफाद दङ बे गैलिया 100% बिग्रासो थाबाय दा बे रोखोम बिग्राखौ जों आगोलाव लोगो मोनब्ला थारमाने दानि एबसु डिफेन्स बर' दैदेननाय एबसुखौ जों आगोलाव लोगो मोनब्ला मोननैसो बिटिआर सुक्ति जाहांसिगौमोन ओरै होन्दों आरोखि माने बिटिआर सुक्ति खालामनायाव खुनु जेबो आपत्ति गैया मोननै मोनथाम नांगौ बेसेबां नांगौ लानाय जादों आरोखि ओरैबायदि माने नेग्लेक्ट खालामनाय जादों माने बे BTCखौ फोरोंनानै बिराद जारला जाबाय जोंहा होनो नांगौ बेखौ ओरै होन्दों आरोखि बे सेन्सआव बुंनाय जादों दा गथिखे बिनि गेजेराव जों नुबाय जे BTCआबो दिनै जोबलांफिनबाय 6 सेदुलाव जोबलांबाय बे BTR एकर्डनि गेजेरजों सेस जाबाय आरो बर'नि इउनिटिया जोब्बाय दिनै बे BTR सुक्ति गेजेरजों जा आसा खालामदोंमोन अस्त्र दैग्राफ्रा हाथियार दैग्राफ्रा NDPनि केडारफ्रा मोजां मोनसे जिबन खालामनो हागोन सानदोंमोन दिनै बिसोर माने अस्त्र सारेन्डार खालामनायनि उनाव दिनै सरकारा बिराद लाब जाबाय जे एफा गिदिर हाथियार दैग्रा आफादखौ जों माने बडाउन खालामबाय जों हाथियार गथायनो हाबाय बेयावनो दायथ' जोब्बाय बिस्रा दा जुदि बिसोरनो रिहेबिलिट खालामनांगौ बिसोर पुनर हस्था खालामनांगौ बिसोर जे न'खर जानांगौ जिबन जानांगौ बे गैलिया आरोखि दा सार नोंथाङा जे सोदोब बुंदों BTR गोजोन गोरोबथा पिस एग्रिमेन्ट BTR पिस एग्रिमेन्ट आरो गोबाङानो बुङो आंनि मथेबा बे पिस एग्रिमेन्ट जिबनाव जानो हाया BTRआ बुंनो हायो आङो आंनि व्यक्तिगत अपिनियनाव बियो बर' जाति फोजोबस्रांनायनि सुक्तिसो जुदि गोजोन गोरोबथा मोनब्ला दिनै माखासे मानसियाल' गोजोननानै माखासेखौ गाबहोनाय खुगा खुदै मेगनाव मोदै खालामनाय बिदि जानो नाङामोन जेरै NDPनि केडारफोरखौ हाजार अस्त्र गारहोनानै सुक्ति खालामखांनायनि उनावबो बिथांमोननि गोबांनि केसआ दिनै कर्टआव सोलिनानै दं गोबाङानो एरेस्ट जागासिनो दं रन्जन दैमारि बिथां जाय NDPनि चिफ बिथाङानो दिनै जेलाव दङ दा नाथाय नोंथांमोनहा नाय माबा मोनसे उग्रबादिफोरजों एक्सट्रिमिस्टफोरजों जुदि सुक्ति जायोबा सुक्ति जाखांनायनि उनावहाय बिसोरो आर्मस एन्ड एमुनिसन सारेन्डार खालामनानै गारखाङोब्ला उदां अख्राङाव फैनांगौ दिनै आल्फानि बिनि खाथियावनो जोंनि आसामाव न'खरसे खाथियाव थानाय आल्फानि सोर लिडारा दिनै केस दङ सारेन्डार जाखांनायनि उनाव सोर जेलाव दङ दिन्थिनायसाय अरबिन्द राजखानिफ्राय आरम्भ खालामनानै अनुप सेतिया गासिबो गाबोन समफोरबो फरेस्ट बरुवा फैयोब्लाबो फरेस्ट बरुवाया खुनुदिन जेलाव थाया बे फैयैखायसो अब्ला बेखौनो नायदो मारै गोजोन गोरोबथा होननो हाखो गां सक्ति सरकारि रन्जन दैमारिया जेलाव दं बेजों बिथांनि जिउमाया गोजोनदों दा नंखायनो नोंथांमोनहा जे सोरबा माखासे लिडारफोर गोजोन गोरोबथा बुंब्लानो जे
बिटिआरआ गोजोन गोरोबथा जिबनाव दा सान दाबुं बिटिआर सुक्तियानो बर' जातिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे सुक्तिसो इट इज ए ब्लेक डकुमेन्ट दा बे हिसाबै आंनि मथेबा बेयो गोजोन गोरोबथा मालाबाबो जानो हाया आरो बे हिसाबै बुंनो थाङोब्ला बर'खौ बिराद थगायबाय दिनैसिमबो जोंनि गोबां गासिबो लिडारानो थगायजागासिनो दं आरो बेबादिब्ला नोङो हमना लादो बर' जातिया बै जे भारत स्वाधीन जानायनि उनाव जेरै सेरखाय बेरखाय गुबुन गुबुन पार्टियाव जोंनि बर' रायजो राजाया भट होबोनानै थांबोदोंमोन जेबो निरापत्ता गैयामोन ग्रेन टेन मोनामोन बे अबस्था बेहाय फैफिनगासिनो दङ